भारतनि नाजानाय जे सिगां समनिफ्रायनो गोबां रोखोमनि बर' हारिया दाबिबोनाय बा जों सोमावसारनाय जाबोदों दा बै सोमावसारनायफोरनि गेजेरावनो दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङै दिनै दिल्ली गोदान भारतनि गोदान दिल्लीनि राजथावनि जि कैलाश कल'नियाव थानाय जि लाला राजपथ मार्ग बे लाला राजपथ मार्गनि जि लामा बेयाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङै दिनै 935 मिटार लामा बे लामाखौ दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नामाव दोनबाय आरो बे दोननाय हाबाफारियावनो दिनै जोबोद गोजोनथाव जे दिनै बाख्नायनांगोन जे भारतनि नखर मन्त्रि मानगोनां अमित शाह बिथाङा दिनै गावनि बेस्थता समावब्लाबो गावनि समखौ दोनथ'नानै दिनै बर' जातिनि थाखाय दिनै बे गोथार हाबाफारियाव बाहागो लाफैदों। खुलुमबाय लोगोफोर, सायखंबल इउटुब चेनेलाव बयखौबो बरायहरबाय। गोदान दिल्लीयावहाय दिनै गोदान लामा अपेनिं जानो नागिरदों। बे लामानि मुंखौ दोनदों बड'फा, जोंनि बर'नि बिफा बड'फा। ओमफ्राय दायो माने बेखौनो जोङो लाइभ नायनो नागिरदों। बिदिब्ला ब्लगखौ स्टार्ट खालामसै, नायलांबाय थाब्लानो जाबाय। ओइ नै डिसप्लेया Parking, Batapur, not take care only. Not take care only. Requesting to relay take care only. Not rail station parking, Batapur, not take care only. On the screen. Mumbai. The camera may be arranged in a manner to see the entire hall. Hello. लोगोफोर नैबे प्रग्रामा दिल्लीयाव जागासिनो दङ दायो। ओमफ्राय दा माने लाइभ नायगासिनो दङ आरोना जोंनि हालामनि रायजो राजाफोरनि बिसोरो ढेकियाजुलि। लोगोफोर दायो लाइभ नायगासिनो दङ। दिल्लीयावहाय गोदान मोनसे लामा अपेनिं जागोन। बे लामानि मुंखौ दोनदों बड'फा, जोंनि बर'नि बिफा बड'फानि मुङावहाय गोदाननि मोनसे लामा गोदान अपेनिं जागोन। दा बेखौनो लाइभ नायगासिनो दङ। नोंथांमोना नायनो हागोन, नै रायजो राजाफोरखौ लाइभ नायगासिनो दं दा। नै प्रजेक्टआ, डिसप्लेया। दिल्ली मानगोनां बुकिं मन्थ्रि मुस्लिमा रेखा गुप्ताजी बड'लेण्ड टेरिटरियेल रिजननि गाहाय मावफुं सोद्रोमा श्री प्रमोद बर'जी, दुलाराय बर' आफादनि आफादगिरि, मानगोनां सान्सद आरो आयेन आफादनि सोद्रोमाफोर, मानगोनां आलासिफोर, बड'लेण्डनि दैदेनगिरिफोर, खौरां बिजोंनि मानगोनां सोद्रोमा लोगोफोर, बिदा फंबायफोर आरो बिब' बिनानाव बयखौबो खुलुमबाय आरो दिनैनि बे समाव बयखौबो
नैजिबा खालि गोबां दिल्लीनि कैलाश कल'नियाव लामा दोननाय आरो मुखुबा फोजावनाय बे हाबाफारियाव नोंथांमोन बयखौबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। बर' फरायसा आफादनि नाजानाय जे सिगां समनिफ्रायनो गोबां रोखोमनि बर' हारिया दाबिबोनाय बा जोङो सोमावसारनाय जाबोदों। दा बै सोमावसारनायफोरनि गेजेरावनो दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङै दिनै दिल्ली गोदान भारतनि गोदान दिल्लीनि राजथावनि जि कैलाश कल'नियाव थानाय जि लाला राजपथ मार्ग बे लाला राजपथ मार्गनि जि लामा बेयाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङै दिनै 835 मिटार लामा बे लामाखौ दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नामाव दोनबाय आरो बे दोननाय हाबाफारियावनो दिनै जोबोद गोजोनथाव जे दिनै बाख्नायनांगोन जे भारतनि नखर मन्त्रि मानगोनां अमित शाह बिथाङा दिनै गावनि बेस्थता समावब्लाबो गावनि समखौ दोनथ'नानै दिनै बर' जाथिनि थाखाय दिनै बे गोथार हाबाफारियाव बाहागो लाफैदों। आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हेमन्त बिश्व शर्मा मानगोनां बिथाङाबो दिनै क'क्राझारनि जि बड'फा नोगोर उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थैनायसालियाव दिनै बिबार बावनानै बिथाङा दिल्लीयाव थांदों आरो बाहागो लाहैदों। दिनै आरोबाव रेखा गुप्ता बिथांजोआबो दिनै बे हाबाफारियाव बाहागो लादों। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमद बर' आरो दिपिन बर' आरो मिरुनि गोबां बिबानगिरिजों लोगोसे गासै 1000 डेलिगेसन टिमा दिनै दिल्लीयाव दंहैयो आरो दिनै बे हाबाफारि गोथार हाबाफारिखौ दिल्लीयाव गाजा गोमजायै खुंनायजों लोगोसे दिनै सारा आसामनि बर'फोरा एबा गासैबो बर'फ्रानो बे हाबाफारियाव बाहागो लानो हाजोबाखै जिहेतु बेखौ बे हाबाफारिखौ नायनांगौ आरो बेखौ सापर्ट खालामनाय एबा बरायनायनि थांखिजों दिनै 15टा थावनियाव गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टनि 15टा थावनियाव दिनै लाइभ स्ट्रिमिं LED जि मोनसे 3Dनि गेजेरजों दिनै बेखौ दिन्थिफुंनाय मोनसे हाबाफारि लादों आरो बे हाबाफारिखौनो दिनै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो नर्थ धेकियाजुलि आनसलिकनि सिङाव थानाय नैबे रेलवे पार्किंआव जोङो लादोंमोनब्लाबो जों मोनसे थावनियाव सोलायनो गोनां जादों बोथोरनि थाखाय। दा बे हाबाफारियाव जोङो दिनै 500सो जि थांखि लादोंमोनब्लाबो दिनै 500नि गेजेराव दिनै 800-900 दिनै सुबुंफोरा दिनै बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों। आं साफ्रोमबो बाहागो लानाय बिथांमोनखौ साबायखर बावदों। दा दिनै जोङो गोग्गानांगोन जे दिनै भारत बायदियाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङै दिनै मुसुखा बेखेवनाय, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङै दिनै लामा बेखेवनाय बे जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव आरो दिनै बेबायदि हयथ' आसामनिफ्राय गोबांथार बेबायदि गेदेमा सुबुंफोरा दिनै गोदान दिल्ली बायदियाव जायगा मोनाखै, नाथाय दिनै बर'फोरनि थाखाय बे गिबि आरो बे जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव। आसा खालामो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बिटिआर खुंथायनि जि नाजानायजों इयुननि समाव बर' हारियाव बेबायदिनो मोनसेनि उनाव मोनसे देरहासारनाया फैबाय थागोन आरो बेबायदिनो खौसेथिनि गेजेरजों बर' हारियाव जेब्लायबो जाफुंसारनाया फैगोन आं बेखौ मिजिंथिदों। लोगोफोर दिनैनि प्रग्रामा नैबेमोन आरो बेनारखौ नायनो हागोन। नै बेनारखौ एसे नायनानै ला। नैबेमोन आरो दिनैनि प्रग्रामा नैमोन। बर' हारिनि लोगोफोर जोब्बाय दिनैनि लाइभआ, लामाखौ बेखेवखांबाय। जेब्ला ब्लगाबो बेनोसै लोगोफोर, गोजोन्थों। जय बर' हारिनि।